भारतीय जनता पार्टी हामजागै दिनै बानारमै जों बै बाक्साके फाइ और आसक फाइजाक जतनो जवानी सिबाया फारै दिनैनि कक्लाम पान्डानो किसाजों शेयार खालायनाय दिनैनि प्रोग्राम तामो जों पहिलानो सिलायनाग्रादा बनि सिगां आं अहल बिसिंग दंनाय जत मोबाइल तैजाक भिडिअ खायजाक रेकर्ड खायजाक दंना आं सागो निरक जत भिडिअ रेकर्ड अफ खालायनि अब बचेनेल जत भिडिअ अफ खायदि भारतीय जनता पार्टी इंग्लिश बैंक इंडियन पीपल्स पार्टी कक बरक बैंक खांके भारतनी बरक रकनी बदल भारत बरक बदल जत सासिनि बाक्साक लागि तब भारतीय जनता पार्टी नि कक बरक तांबो भारत बरक बदल इंग्लिश बैंक इंडियन पीपल पार्टी सिनी बांग्ला बैंक भारतीय जनता पार्टी इके पार्टी नि बमंग जों सिलायग्रा खा ब पार्टी नि गै जों दिनै आरो गथुमलाय भारतीय जनता पार्टी भारत बरक बदल नि गथुमलाय किन्तु भारत बरक बदल बा भारतीय जनता पार्टी नि बिसिङाव फानो तमाबो दिनैनि कक्लाम पान्डा दंखबले आरो भारतीय जनता पार्टी नि बिसिङाव फानो तमा कक्लाम पान्डा ओंखांखि जनजाति महिला लाभार्थी सम्मेलन जनजाति दाना हो के बकता सारि श्री नों जदि नो कखनाय भारतीय जनता पार्टी हामजागै दिनै बानारमै जों बै बाक्साके फाइ और आसक फाइजाक जतनो जवानी सिबाया फारै दिनैनि कक्लाम पान्डानो किसाजों शेयार खालायनाय दिनैनि प्रोग्राम तामो जों पहिलानो सिलायनाग्रादा बनि सिगां आं अहल बिसिंग दंनाय जत मोबाइल तैजाक भिडिअ खायजाक रेकर्ड खायजाक दंना आं सागो निरक जत भिडिअ रेकर्ड अफ खालायनि अब बचेनेल जत भिडिअ अफ खायदि भारतीय जनता पार्टी इंग्लिश बैंक इंडियन पीपल्स पार्टी कक बरक बैंक खांके भारतनी बरक रकनी बदल भारत बरक बदल जत सासिनि बाक्साक लागि तब भारतीय जनता पार्टी नि कक बरक तांबो